समान लुफाबायलै फंबाय मासि गोसालै फंबाय जौआलाय औलै मादैया दैखौनो लागायनो बावदों खोमा ओइ मादै बानलु थाइसे संख्रि एसे लाबोदोलै सोलायाब्ला जानाय नंला र' लायनो आं न' आयौ दासो नुदोंब्रा आंनिखौ जौ फानग्राफोरनावसो साफा फिसासो थामारोलै ओइ आदा हो दिनै गंसे गाबोन गंनै सानबा एफा लोंफा नुसिनलांबाय मादार इनल' नोंसाजोखौ साफा हरोबोला राजि खालै आइ आफा जोंहा हिनजाव लादो बाबा होनना बुंबाय थाखानायखा बिफां बादि दिदोम मादै गोरा रोदा सुथाबना जाथारगोन आं संसार सुथि नोंसाजोखौ मोनोब्ला आइ मासि गावदां मारब्ला नोंसाजोनि महरा रिजि हाथायजों मिनिबायो जेब्ला सिरि खुसिजोंनो आंसो बाज्ल'फ्लाङो फाग्ला रंजा बाजा आग्लायलायनाय मोनब्ला नैबे जोंनि समाय अनथारगोन आं नोंसाजोखौ सोरबा मेगन सालायनाय थगायाखै सथि मादै अननाय आंनि बेरे मोदै साखिनानै नायबोलासो मोनदांगोन दा बेसे गोदै गामिनिखौ लानोसै नोंहा जाम्बा माथो जानोब्रा मादै थांलाय फैलाय अनलायनासो बांसिन जागोन गोदै गोजाननिखौ नुहुरा गामिफ्रावबा माब्रै बेबा लोंना बोरैबा बुला बायब्ला नुहुरगोन नों मादै नोंसाजोआ दङ बोरै हरोबोला आंनो हर नुखा गामिनिखा जानाय लोंनाय खिनाय सौग्रावलायनाय सामफ्रामबोखा आरो मादै बेल' नङा सप्ता हरबावगोनसो बेदर जानो आसोला नागिरनायालाय नागिरगासिनो आंनि थाखाय आइ आफा एसे मावनो दांनो गोरों आखा फाखा सिख्ला आंखौ बांद्राय जाबाय होनना लोंख्रुब दाख्रुब बारा बोबाव थांलायखोब्रा बिलाय बोरो मानसियालाय ए मा नांगौ नोंलाय मबाइल नाम्बार हरदोब्रा नै नों जौ फाग्लाग्ला साख्रि गैया मा गैया आंहा साख्रि गोनांसो थांगोन हाबाब सना बयबो साख्रि लाजोबथारबा सोरथो जाबावनांगौ जाखो हालुवा जोंफोरबादि मावना जाग्रा दुब्लि फोथाराव ओंखाराब्ला साख्रि गोनां मानसिफ्राबो उदै बुंनाय नङा बेफोरनोथ' फाग्लि जोंनि मोनसे साख्रिफ्रा मावना जाना मोननाय मोनसे नाम हालुवा खांख्राइ साम' गांजेमा सारना मोननाय ना मावा लाबो होफैगोन आं न'आव थाना सना नोङो संनानैल' होग्रा जा सिन्था गैखाथारा सना न'नि मोनफ्रोम औवा खुन्दा सोना दोननाय फैसा खुस्रा बाहायब्लाबो जोबनो थाङा 500,000 बिलाइ एक्सट्रा बेसे नायनो सना नोंलाय थायो गान्दो बुंफबलायना गोसोब्लानो आइसक्रिम गोसोब्लानो फेस क्रिम जायो फुनो नोंनि खोथा गैया आंहा बेवहाय बादा अमा आदार मोसौ हैनाय दै दौनाय दोस्लायनाय आंनो मावजोबथारगोन सना नोङो जेबो मावलायनाङा नुनायावसो मेरगम गम बारना इन्जुर जोसिग्रा लोंना थांना न'आव बुम दाखाल खालामग्रा गैथ्रा आंनाव बेफोरबायदि अयथासारि सना नंखाय साननो सोंना नायब्रा नैबे आंनि फंबायनाव हाब बाजै आदाखौ नों नेवसिनो हायो ना औ आयै हरो आंनो मादै दानो फाइनाल खोन्थाखा जुदि राजि जाबायबोला फैगौ समबार लांसै नामा ना मा होनो फंबाय